Hello everyone, आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय। जों दिनै आंजों सासे लोगोजों बाहेरायाव जाहैनो नागिरदों। स' आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो। खोमसि जाबावबाय। अखा हायाखैना? थांसै। सोरखौ लानांलामोन जानोसै? फट' नेफैबाय। फट' लाखिनो थांगोनदां। जाबायना? गिसिसो। खालि जोबरावबो गैया नालाय जों सानैल' मोनसे सफैग्रोबाय याम्मी मानो जायाखै दा बुस्थु सफैबावनांगौ दङ नेगासिनो ओमफ्राय बे सफैबासो जागोन जेरावबा मोनसेल' मोनो बेनिल' मोनसेल'खा आसामबो मोननै मोनदों नालाय थिंसेया लावलाजोब्बाय पिज्जा जाखांबाय दानिया बेखौ जानोसै मानसि फैबायना जों फैबासो मानसियाबो फैयोदां जों फैनायनि सिगां गासिबो खालि जायो सुदेमाबो होनदोंमोन नालाय लास्ट टाइम जाहा लाखि नामा दखाननि थाखाय जेराव थां बेयावनो जों थांबाथाय जोंनि उनावहाय मानसि जायो दा हराव जानो हानाय खालामनांगौ 11थायाव सानसे ओंखामखौ जाखांजोब्बाय स्लिम जाजोबबावबाय स' दायो लाजिजों जाखांनानै मोनसे जायगायाव थांबावनो नागिरदों जों Yes. वेदारा जि मोजां थाबायनो बेखायनो जोंबो थाबायबाय ससेसिमल' बिसालसिमल' थांखागोन नालाय बेखायनो बुस्थु लांफैनो बे बुस्थु एस्केलेटर दंलाय थिखायो बिसालाव एस्केलेटरखौनो होआ नालाय मा थाबायनांगौसो एस्केलेटरावनो बेना बिसाल फैनाया आयनासो नायफैग्रोयो माया लादोना बिसिबां आयौ बे फिसा सायानो 1100 आंनियालाय माथो 450ल'नो नैबे 700 नै फिसा सायानो ओमफ्राय आंनियासो गिदिरसिन एसे खमायलांजागोन आया आं कपि नागिरदोंमोन बै मोनसे माबा ब्लेक कालारनि बिदि डायरिया हेबनाया अफार दंबा लांजागोन
Born to be awesome นะबेखौनो लानांसिगोन मोनसे सेनो सोरनो लानो नायदों नोंखौ माबा आंनाव सासे उन्दै दङ बेखौ लानो नागिरदों मोजांथार ओमफ्राय थिखोगोन ना बिसोर बेयाव गेलेयो मोजां गारफु लानायना मा जागोन हा बुनाय मानसिसो बुगोनाय बे मा लाखो बेखौसो फसायबाय सिसुनो नांगौ गय आंनो फिसाद्राया फिसालै जाबाय थोखाबाय नोंना बेनो बथल नायनि बथल मोजां कालेक्सनानो फैयाखैदां मोजां गैया उन्दैफोरनि गोजा मोनसे मोसानानै देखायहरदो रायजोफोरनो दामनाया मिलायहरोसो ग्रोबनो नों मा नायफैलायखो बेखौ लानो सानदोंमोन आङो ओमफ्राय बेसेबांलाय माबा 549 औ एथ' फिसा जायोनो नख्लि नंगौना नङाथाय आंलाय आं लाया देलाय देलाय नाय नोङो नै बाव नै फाग्लासो जागोन आं लाया बेसायलाय गिलासाव देनानै जा आरो मा लालायखो थोरसि नायदोंमोन आङो ओंखाम जानो गैला रुमाव आलासि फैबा जादो जोबदो दे रायजो जानायनि जन्त्रपाति होनबावदो ना माबा मा मैगं लां साननिफ्राय थांफिनगासिनो एसे मेंनाय थांबाय आं वेदार मोजांथार थान्दा थान्दा साबि खस्थ' फाइनेलि रुम मोनफैबाय बिनि उनाव आङो अरिफ्लेमनि पार्सेल नायनो नागिरदों अरिफ्लेम पार्सेल फैदों नालाय मानसिफोरनि अर्डार होनायफोर मोनफा मोनफा नायना मास्कारा डिअड्रेन्ट पारफिउम स्प्रे आरोना बेयो बुस्टार मोनदां डिअड्रेन्ट बेबो फेस पाउडार लिपस्टिकफोर माखासे बेफोरनोसै स' आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो